खुलुमबाय लोगोफोर बड' एसएम आपडेटनि गोदान रादाबाव बयखौबो बरायबाय आसा खालामो गासिबो गाहामै दङ अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांनो गिबियाव गुरै खावलायबाय। गिबि रादाबाव दङ क'क्राझार जिल्ला बिजेपि कमिटिया क'क्राझारनि रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटाल र'डआव सेनिटाइज खालामदों। क'क्राझार जिल्ला बिजेपि कमिटिया आरएनबि सिभिल हस्पिटाल र'डआव सेनिटाइज खालामदों। क'भिड-19नि साग्लोबजानाय थासारिखौ नोजोर होनानै क'क्राझार जिल्ला कमिटि भारतीय जनता पार्टीआ मैया 30 मेआव क'क्राझार सहरनि रुपनाथ ब्रह्म सिभिल देहा फाहामसालिनि लामायाव सेनिटाइज खालामनायजों लोगोसे बावैसो सान सिगां कन्टेनमेन्ट जन महरै फोसावनाय फार्मासिखौ सेनिटाइज खालामो। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै क'क्राझार जिल्ला कमिटि बिजेपिनि गाहाय नेहाथारि देबराज पालआ बुङोदि कर'ना जिउसानि गिख्रंथाव थासारि समाव साफ्रोमबो नोगोरारिफोरखौ साखोन-सिखोनै आरो सांग्रांथियै थानो खावलायदों। लोगोसे आइसोलेसन जानाय कभिड पजिटिभ बेरामिफोरनोबो अक्सिजेन जगायना होनायनि खामानि मावो। आसाम विधान सभानि मानगोनां बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया भेरगावआव गोजौ बिबानगिरिफोरजों सुलाद लादों। आंखाल जानाय बिबानगिरिफोरखौ सुफुंनो राहा लागोन होनना बुंथिदों। 64 नं पानेरि बियाबनि एमएलए थामहिनबा आसाम विधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया गावनि बियाबनि बेन्दोङाव थानाय सोरखारनि मोनफ्रोमबो बिफाननि गोजौ मावख'गिरिफोरखौ लाना सिनायलायनाय हाबाफारि लायो। भेरगाव महकुमा बेंगिरि नयंनि कनफारेन्स हलाव भेरगाव महकुमा बेंगिरि गकुल चन्द्र ब्रह्मनि नुजाथिनायाव खुंनाय सुलाद आफादाव गुबुन गुबुन बिफाननि गोजौ मावख'गिरिफोरा कभिड-19नि साग्लोबनाय आरो गोसारनाय समाव जाबायदि रायजो राजाफोरनि हेफाजाब आरो जौगानायनि खामानि मावदों बिनि सायाव लानो गोनां माबाफोर राहा आंखालफोरनि सायाव गुवारै बुंफोरथि बुजिनानै लायो आरो फैबाय थानाय समफोराव माबायदि राहा लानांगौ जागोन बिनि सायाव सुलाद लायो। चिरांनि काजलगावआव मोननाय हेन्ड ग्रेनेडआ नंखाय होननानै फोरमान जादों। मैया फुंनि 1:30 रिंगासोआव चिरां जिल्लानि काजलगावनिफ्राय बेंटल थांग्रा लामा सेरनि जिल्ला नायबिजिरसालि कर्टनि लांगोनायाव हेन्ड ग्रेनेड दं होननानै खौरां मोननायखौ पुलिसआ रोखा खालामबाय। बे जाथायनि सायाव चिरां पुलिसआ फुंनि समाव खननैसो आनजाद नायनायाव रोखा खालामनो हायाखैमोन। नाथाय बेखौ रोखा खालामनो हायैनि थाखाय चिरां पुलिसआ गुवाहाटीनिफ्राय बम जोदोब होग्रा हानजा लेंहरनानै नायबिजिरहोनाय जायो। बे सन्देह खालामनाय ग्रेनेडखौ चिरां पुलिस रिजार्भ फोथाराव लांनानै नायबिजिरहैयो। नायबिजिरनायनि उनाव नंखाय होननानै रोखा खालामनानै होदों चिरां पुलिसआ। चिरां पुलिसआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायोदि बे सन्देह खालामनाय ग्रेनेडआ नंखायसो। बेयाव जेबो बेरफ्रुग्रा बेसाद मोननाय जायाखै। बेवहाय खालि प्लास्टिक आरो प्लास्टिकनि सिङाव माखासे हा सोना खाथ'ना दोननायसो मोननो हादों होनना बुंथिदों। लोगोसे बे खामानिखौ माखासे दुथां मानसिफोरा नंखाय फाव फान्दायदों आरो दासिमाव सोर मावदों बेखौ मिथिनो हानाय जायाखै होनना फोरमायदों। लोगोसे बेनि सायाव गोख्रों राहा एबा आयेननि राहा लानाय जागोन होनना चिरां जिल्ला पुलिस नायदिंगिरि गौरव उपाध्यायआ बुंथियो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव दुखुनांथाव खौरां चिरां जिल्लानि बिजनी बिष्णुपुर सिखा दैसायाव सासे गोथै सह मोन्दों। गोथै सहखौ अग्रं गामिनि होननानै मिथिनाय जादों। बे जाथायखौ लानानै बिजनी बिष्णुपुर ओनसोलाव गिखांनाय सोमजिदों। जाथायसालियाव पानबारि थानानि पुलिसफोरा नुजाथिहैनानै गोथै सहखौ पस्टमर्टमनि थाखाय काजलगावसिम लाङो। आरोबाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि बुदियागुरि मुंनि दाबसे जायगायाव मैया सिनाय मोनै सासे सुबुंनि गोथै सह मोन्दों। गोथै सहखौ जायगानि सुबुंफोरा नुनानै गसाइगाव पुलिस थानायाव खौरां हरो। खौरां मोननाय लोगो लोगोनो जायगायाव थांनानै पुलिसआ खौरां लाहैयो। नाथाय दासिमबो गोथै सहखौ सिनायनो हानाय जायाखै होननानै पुलिसआ खौराङाव बुंदों। थैनाय सुबुङा 60 बोसोर बैसोनि जागोन होननानैबो बुंनाय जायो आरो बेखौ सोरबा बुथारनानै गालांदों होननानैबो पुलिसआ सन्देह खालामदों। जायनि थाखाय गोथै देहानि सायाव माखासे बुनाय दागो दं होननानै खौराङाव फोरमायनानै होदों आरो जाथायनि सायाव नायबिजिरनाया जागासिनो दङ होनना मिथिनो मोन्दों। आसामनि गिबि मन्थ्रि बिबान लाखांनायनि उनाव गिबि खेब डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा हादोरनि राजधानी दिल्लीयाव आगान सुरदों। खौरांनि बायदिब्ला बिथाङा बिजेपिनि आफादगिरि जेपि नाड्डाजों लोगोसे गोजौ थाखोनि बिजेपि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमदों आरो गाहाय मन्थ्रि हादोरगिरिखौबो लोगो हमना गोनांथार बाथ्रा सावरायगोन होनना मिथिनो मोननाय जादों। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रायजोनि गिबि मन्थ्रि जानायनि उनाव बेनो दिल्लीयाव गिबि खेब दावबायनाय होनना मिथिनो मोन्दों। सोमोनांथाव जाथाय बिटिआरनि क'क्राझार जिल्लानि भारा भुटान सिमना ओनसोलनि जारबारियाव सोमोनांथाव जाथाय जादों। नखर नखर दैखरनि दैया हरखाबै रानदों। कर'ना जिउसानि गिख्रंथाव थासारिनि समावनो क'क्राझार जिल्लायाव दैखरनि दै राननाय सोमोनांथाव जाथाया जादों। मिथिनाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लानि भारा भुटान सिमना ओनसोलाव थानाय नेपालि आरो आदिबासि बस्तियाव हरखाबै लोंग्रा दैखरनि दैया रानलांनाय आरो थारा पाम्पनि दैया रानलांदों। बे जाथायखौ क'क्राझार सानजा जनजाति बिधान सभा
थागियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिया हरखाबै नायगिदिंहैदों आरो थासारिखौ नोजोर होयो होनना मिथिहोदों। जारबारि ओनसोलनि थागिबि रायजो राजाफ्रा हरखाबै लोंग्रा दैनि जेंनाजों मोगा-मोगि जालांनाय थासारिखौ नोजोर होनानै एमएलए लरेन्स इस्लारिया पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं बिफानजों गुवारै सावरायज्लायना जेंनाखौ बोस्रांनो रादाय होदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। उत्तर प्रदेशनि योगी आदित्यनाथ बीजेपी सोरखारा कर'नाजों जिउ गोमानाय खौरांगिरिफोरनो 10 लाख रां अनसुंथाइ फोसावदों। दुखुनि खौरां, भारत हादरनाङैनो कर'ना जिउसानि नैथि दोहौनि गाग्लोबनायजों गोबां सुबुङा आद्रियै जिउ गोमाबाय। बे समाव कर'ना जिउसाजों दावहा नांनायाव खौरांगिरिफोराबो गोबां हेफाजाब खालामदों आरो दुखु दाहा सैनांदों, जायनि जाहोनाव गोबां भारतनि खौरांगिरिफोरा कर'ना जिउसानि गाग्लोबनायाव जिउ गोमालांबाय। उत्तर प्रदेश सोरखारा कर'ना जिउसाजों गाग्लोबजानानै जिउ गोमानाय खौरांगिरिफोरनि नखरनो अनसुंथाइ होनो गेदेर बिथांखि लादों। उत्तर प्रदेशनि गिबि मन्थ्रि योगी आदित्यनाथआ हादरसानि खौरांगिरिफोरा कर'नाजों जिउ गोमाजानाय नखरनो 10 लाख रां हेफाजाब होनाय जागोन होननानै फोसावना होदों। उत्तर प्रदेशनि गिबि मन्थ्रि योगी आदित्यनाथआ मैया बे गोनांथार बाथ्राखौ फोरमायथिदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। भिडिअखौ अननानै लाइक, कमेन्ट, शेयार खालाम। चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालाम। भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय हरबाय। नोंथांखौ सोरजिगिरिया गाहामै लाखिथों। गोजोन्थों।